बस लाजिगोन ना लाजियाब्रा नोंलाय थब्ला थब्लि लानानै बिफोर हेलौ सालथे नोंथांमोन जोङो मोनसे जायगायाव राजाजि नोगोर थांलायनोसै दिनै मा खालामनांगोन खामानि मावग्रा मानसि खामानि मावनो थांनो नागिरदों आरोना मालिकनि दिनै खामानि मावनो नागिरदों न'आवहाय स' नोंथांमोना मालिकनि न'आ माबायदि एसे नायनांगोन फैदों जोंबो लोगोसे बिदि थांगासिनो सालथेमोन नैफोरदि बस्था एरि लानानै नोङो बासफोराव ट्रेभेल खालामोबा माने आंथ' अलरेडि लाजिखायो आरोना ओमफ्राय बिनाव सोंनि नोंलाय लाजिगोन ना लाजिया आं लाजियालै लाजिनानै मा मोनो आंहाबो मोनसे उदै दंना आंहाबो मोनसे न'खर दं लोगोफोर मावनानै जानायखौ दालाजि बिबायनानै जानाय सिखाव खावनाय बेफोरखौ लाजिनो सोलों बिदि लानानै आङो बासफोराव गाखोनो हानाय नङा आरोना लाजिनाया थैखानाय आङो बिहारिफोरा बेलेग जायोलै जोंना बर'फोरा बेलेग जायो खामानिया बुरजा बिहारिफोर बायसा लाजियालासेनो खामानि मावनो हायोबाथ' टेनसनानो गैयामोन गामियावनो मावना जाबोदोंमोन आरो आंबो बिदिनो जागोनब्रा जोंना लाजिथारा आसोला नोगोद गला लाजिना मा मोनो नंगौना नङा लोगो आसोलसो एफा गोबाव लायो ना आरो लाजिनानै मा मोनो मावनानैसो जादोंना सिखाव खावनानै जायाखै नै सालथेमोन एन्जर ओरैबायदि बोराय जाना दं ओइस दादु खालायलायखाबाय आरोखि सालथेमोन नै मेजेस्टिक सफैलायबाय मेजेस्टिक नों सालथेमोना गोबावथार जादोंबा दिनै भिडिअनि गेजेरजों नायदो आरोना मेजेस्टिकखौ कन्डिसनफोरा माबोरै जानानै दङ ओरै फारसेखै बै माबाया थिङा होनाय गैयामोन दा गोदानसो होबाय बारा गोबाव जायाखै बियो होनाया मेजेस्टिक आरो ओरैबायदि सालथेमोन इसोर नुहुरनाया इसोरो फानग्रासो खिन्थु दै देखाय जायाना मोजाङै दा मबाइलफोरखौ हमना गारहरलाबायबा डिस्टार्ब जागोन गोदानसो लानायनि OnePlus